Hai logoफोर खुलुमबाय गोदान भिडिअ बयबो बरायबाय आसा खालामो मोजां दं लोगोफोर आंबो मोजां दं आरो दासान्दि दखान न'खरनि आइ मोनहानि आयु दखानदारा दाखोना बेलाय सिथ्रि दं ना मायाव कफियाव होयो ना बै कापाव होयो बिदि खारेन गैया दैया बोरैबा फैनायखायसो नंगौ दै मैया दै गाज्रिबो गारजोबना गालांनानै दांबा जि गोदाव सोराव जों फैनो सोरहा गेरेब नाहर आयु लाव हाबलायनाय एक नाम्बार साबिदा आंनो साराया मा रोखोम जादों एबारहाय बाक्सु मोनजानोसै जोंहा खिर सिगां सिगां जाग्रोथारबायहाय मोनजाथारबाय होननानै माबा होनानै दोनसै नामा थाव आयुहाय बाक्सु फिसाखौ मासां खेबखो एवग्रोनो नागिरदोंमोन जोंना गैलानै खामानिया ओंखामखौबो थांबाय जोंहा सबाय Emily Sokopai, Sewari Bati Maros. Apa biar mau beli? दखान गोदानाव दखान माबा Baki not alone. 哎呦我的妈！ दखान गोदानखौ दासो खेबदां नै एसे मोजां सोलोंदोब्रा बै आसारखौबो खोन्थाहरदो बाल माइ बे रावबो बानाय नङा न'आव बानायनाय हममेड दाना बर' रायलायबाय नामा बैग्रि आसार नै दोफ्राबो दंलाजोब्बाय खामसालियावनो बिनिफ्राय खेमसिनो बेना जादोंसिना आमाय हनै सासेया 형님, 받아봐. 짠, 동그란 거래.